नि 52थि थान्दै जखनथाइ एबा एनुवेल जि माने डेलिगेट कन्वेन्शन बेखौ जोङो देग्लाय गलाघाटआव खुंफुंनो थाखाय जोङो एक्जिकिउटिभआव थांखि आजावनाय बायदि दिनै बेयाव बानजाय आफाद दानाय रिसेपसन कमिटिनि बेयाव मेल लिंदों। गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मददआव बेयाव बर' थुनलाइ आफाद, आइजो अनसाय आफाद आरो इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेशन जों लोगोसे गलाघाट ओनसोलनि मेलेमजिबि आरो फोरोंगिरि सानसुमै समाज सिबियारि बयबो बाहागो लाफैदों। मिजिंथिदों गलाघाट जिल्लायाव जेरैबायदि रायजो राजानि बा मेलेमजिबिफोरनि जेरैबायदि खौसेथियै बे जुथुमाखौ खुंफुंनो थाखाय जिखिनि जोंनियाव मदद आरो हेफाजाब बिथांमोना दिन्थिदों। थांनाय समाव बिथांमोना अलरेडि एबसुनि जुथुमाखौ 2006 सनाव खुंखांबाय। जोबोद खस्थ'नि आरो गोब्राब नाजानायनि गेजेरजों बै समाव थासारिया मोजां नङामोन आरो जोंनि रांखान्थि समाज बेबस्थायाबो गोबां माने माखासे गाज्रि थासारियाव दङमोन। बिनि उनाव बिथांमोना बर' थुनलाइ आफाद धोरोमारि गौथुमफोरनि मेल जुथुमा खुंदों, इउबिपिअनि खुंदों आरो बेखायनो जों सानो जे 2024 मायथाइनि फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायाव खुंजानो गोनां बे जुथुमाया थारैनो जोंनि थाखाय गोसोखांथाव जागोन आरो बे जुथुमानि गेजेरजों गलाघाटआव रायजो जानाय बर' फिसाफोरनि आसाम नागालेण्ड जि बर्डार जेंना आरो बेयाव फरेस्ट राइट एक्टनि अधीनाव जि हा मोननांगौनि जि मोनसे थासारि आरो बेजों लोगोसे जि माने स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि मेटार दङ 6.3 बेयाव एमइ स्कुल आरो माखासे हाई स्कुल दिनैबो प्रभिन्सियेलाइज जायाबासिनो गोलैसोनानै दङ। जि बाथ्राफोरखौ जों सरकारजों सावरायबाय थादों। दा फैबाय थानाय बे जुथुमायाव जोङो गासै माहारिनि जि इसु, माहारिनि सार्थ, जातीय सत्ताखौ लानानै माहारिबादखौ सिगाङाव दोननानै माहारिनो गोनां जानाय जिखिनि जेंना जेंसिफोर दङ, जिखिनि आनरिजल्भ इस्युसफोर दङ, बेखौ जोङो गोथौ आरो गुवार डेलिगेटआव सावरायनायनि गेजेरजों जों जाहाथे थांखि आजावनो हायो आरो आथिखालाव जि बिटिआर गोजोन गोरोबथा सुस्रांनायनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जि खामानि मावबाय थादों, बियो फैबाय थानाय बे 4-5 मायाव माखासे दफाया थारैनो आरोबाव मावफुंजाबावगोन। बेनि माखासे फिनिशिं पार्ट आरो आनरिजल्भ इस्युसफोरखौ माबोरै आवगायलांनो बिनि सायाव गोथौ आरो गुवार सावरायनांगौ दङ। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मोनसे सिमां गेरेमसा माहारि दानाय, बिनि गेजेरजों माहारि दानाय, राव थुनलाइ हारिमु, सोलोंथाइ, रांखान्थि, राजखान्थियारि मोन्थाय, बे गासै जि मेटार दङ, बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गामि थिसननांगौ, समस्ति दानांगौ, बिसायख'थि खुंनांगौ, राजनैतिक आरो संबिधानिक जि जोंनो जि बेबस्थानि गेजेरजों जोंखौ जि मोनसे सेफगार्ड आरो प्रटेक्शन डेभेलपमेन्टनि थाखाय जि मोनसे काउन्सिल सेटआप दादों, बेखौ पूर्णांग पर्यायाव लांनांगौनिबो गोबां हाबा मावनांगौ दङ। दिनै जोङो मोनसे बानजाय आफाद दाबाय आरो बे बानजाय आफादाव एबसुनि आगुनि लोगो आफादगिरि आथिखालनि बर' कसारि काउन्सिलनि डेपुटि CEM रमिय पि नार्जारि बिथांखौ जोङो रायजो राजाफ्रा सायख'दों चेयारमेन हिसाबै आरो गाहाय नेहाथारि आरो लोगो आफादगिरि गोबां बिबानगिरिफ्रा बेयाव बिबान लादों। मिजिंथियो जे जोंनि जुथुमाया खोब मोजां मोनसे परिबेसनि गेजेरजों बेयाव जोबनानै थांगोन आरो गलाघाटआ जिहेतु मोनसे जारिमिनारि जायगा, बे जायगाया बे जुथुमानि गेजेरजों आरोबाव आसाम आरो भारतनि दरबाराव मोनसे मोजां रिकगनिसन मोनगोन आरो माहारि जौगानायनि थाखाय जिखिनि थांखि आरो जिखिनि सावरायजागोन, बियो बर' हारिनि थाखाय मुलाम्फा जागोन होननानै जोङो मिजिंथियो। गोजोन्थों। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।